Hello guys, welcome to जोहोलाव एडुकेशनल गाइड चैनल। जोहोलाव एडुकेशनल गाइड चैनलाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय। स' गाइस जोंहा टेट एग्जामा जोबनानै थांबाय। आसा खालामदों बयबो मोजाङै मोजां होनो हाबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा देग्लायनि जा टेट एग्जामनि कुवेश्चन्स जों स्पेशली जोंनि बर' मिडियामनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। दा बेवहाय दाया सोरनि जों बुंनो हाला, दायखौ जोङो ट्रेन्सलेटरनिसो होनो ना टाइपिं खालामग्रानि मिस्टेक जों बेखौ बुंनो हाला। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय जे बेबायदि जानाङामोन, सोंनाया एफाग्राब गोरोन्थि थानाङामोन। बे गोरोन्थिफोरनि थाखायनो माखासे केन्डिडेट्सफोरा गोबां टाइम खहा जादों। मानो खहा जादों? कुवेश्चन्सखौ फरायनायाव बुजि मोनाखै, बेनिखायनो गुबुन मिडियाम जेरै इंलिश, हिन्दी बेवहाय नायनो गोनां जादों, जेरावहाय बांसिन समनि गोनांथि जादों। दा आं नोंथांमोननो गिबियावनो खिन्थानि स्पेशली जोंहा मिस्टेक जानाय हिसाबै दा नाय 1 नाम्बाराव, बे 1 नाम्बाराव होदों गोहोम गोनां फोरोंनाया जाबाय मोनसे, माने जेखौ इफेक्टिभ टिचिं होननानै बुंनाय जादों। इफेक्टिभ टिचिं इंलिशाव गोहोम गोनां फोरोंनाया फोरोंगिरिनि सादथि आरो खामानियाव नांथाबनाय, बेबो अके। फोरोंगिरिनि आयदानि सायाव गियान, बे अके। नाथाय नैबेखौ नाय, सिखौ फोरोंनायाव फोरोंगिरिया खान्थि गोनां जानाय। इंराजियाव होदों टिचार्स रेगुलारिटि इन टिचिं। फोरोंगिरिया फोरोंनायाव रेगुलार फोरोंनाय, सानफ्रामबो फोरोंनाय, एबसेन्ट जायाखै, साननै सानथाम थानानै फोरोंलाय, बेखौ फोरोंनायखौ होनाखै, रेगुलार फोरोंबाय थानाय। नाथाय बेवहाय मा होनना बुंदों? फोरोंनाया खान्थि गोनां जानाय। फोरोंनाया खान्थि गोनां जानायखौथ' जोंहा रेगुलारिटिखौ फोरमायाखै। बिदिब्ला बेबायदि गोरोन्थि जायोब्ला जुदि इंराजि बुजियै, इंराजि बारा हमनो हायि केन्डिडेट्सफोरा कारेक्ट एन्सारखौ बोरै हमनो हागोन? आरोबाव होनदों डिआव नाय, थांखि गोनां फोरोंगिरिनि फोरोंनाय। बेखौ होनना बुंदों अबजेक्टिभ बेस्ड टिचिं बाय टिचार्स। फोरोंगिरिया थांखिखौ लानानै फोरोंनायाव मा थांखि दङ, मा फोरोंनांगौ थांखि दं, बेखौ नायनानै फोरोंनायखौ होनना बुंदों। नाथाय बेयाव होनना बुंदों थांखि गोनां फोरोंगिरिनि फोरोंनाय। फोरोंगिरिया माखासे थांखि दं, बे थांखि गोनां फोरोंगिरियासो फोरोंनाय होनना बुंदों। बेजोंथ' जोबोद मिलायाखै, बियो एसेबो मिलायाखै, जेबो मिलायाखै होननानै जों बुंनो हायो। बेबायदि गोरोन्थिनि थाखायनो जोंहा गोबां केन्डिडेटफ्रा टाइमनि गोनांथि जादों। बेबायदिनो जोंहा आरोबाव गोबां गोरोन्थि दंबावो, नोंथांमोना नुनो हागोन। जेरैहाय बावहाय स्पेशली नैबाव होनना बुंदों नाम्बार 2आव गाहायनि बबे फर्मेटिभ एभालुएसननि अखुथायफोरनो, अखुथाय ना आखुथाय, बेखौथ' मोजां जायाखै। आरो बेवहाय नाय, जेसेबां अपसन्स दङ, बे अपसन्सफोरखौ मानो इंराजिनि होनाय जाखो? बेयावथ' इट इज डायग्नस्टिक एन्ड रिमेडियेल, बे बर'नि ट्रेन्सलेट खालामनो हायामोन नामा बेखौ? इट गिव्स प्रोभिजन अफ इफेक्टिभ फिडबेक, बेखौबोथ' बर'नि ट्रेन्सलेट खालामनो हायोमोन। इट इज ए टाइप अफ प्रडाक्ट एभालुएसन, बेखौबो हायोमोन, गासैखौबो हायोमोन। बेबायदिब्ला जोङो बेखौ इंराजियाव लिरनायानो साबसिन जागौमोन, नङा होमबा? इंराजियाव लिरनायानो साबसिन जागौमोन। दा बिदिब्ला इंराजिजों बर'जों जेबो फारागानो गैया होनना बुंजायो। नैबे सोंलुआव जोंहा 80-90% जोंहा इंराजियावनो थांजोब्बाय, इंलिसावनो थांजोब्बाय। बेबायदि गोबां गोरोन्थि दङ, बुंबाबो फोजोबनो हाया। स्पेशली जोंनि बर' मिडियामाव जादों बायदि मोन्दों आङो। नाथाय इंराजि मिडियामावबो नुदों, आसामिसावबो नुदों, माखौबा। नाथाय नैबावहाय नाम्बार 2आव नायोबा एसामिसनिखौ बारा नुनाय जायाखै। एसामिसखौ नाय नोंथांमोना, बे एसामिसखौ नाय नाम्बार 2आव। बिसोरनिया मालाय नै गासिबो एसामिसावनो लिरजोबदों, होमब्ला जोंनिया मानो लिरनो हाया? बे मोनसे जोबोद गोरोन्थि। बेबायदिनो दङ गोबां गोरोन्थि। बेबायदिनो 7 नाम्बारखौ नाय, 7 नाम्बार। बाव बुंदों गाहायनि बबे मोनसेया दुंखां होनाय मावखान्थिनि मोनसे बाहागो नङा? कुवेश्चन्सआ थिगानो, अके। बेबायदि जोङो होनो हायोब्ला जोंहा मोजांसिन जायो। मटिभेसन प्रसेसखौ बुंदों दुंखां होनाय मावखान्थि, अके। नाथाय अप्सन्सआव नाय नोंथांमोना, बे मा अप्सन्स जाखो? बेथ' बर'नि जायाखैना। बे अप्सन्सआथ' जेबो मिनिं थाहैयासै होनना बुंनो हायो। बर'नि बोरै बुजिगोन बेखौ? निट होननाय माने मा? निटखौ बर'नि लिरनो हाला नामा? ट्राइब्सखौथ' बर'नि लिरनो हायोमोन, इनसेन्टिभ्सखौथ' बर'नि लिरनो हायोमोन, हेरिडिटिखौबोथ' बर'नि लिरनो हायोमोन। बेबायदि दङ। आरो गोबाव दङ नै IQ नाम्बार 8नि कुइसन्सखौ नाय नोंथांमोना। नाम्बार 8नि इन्टेलिजेन्स कुवेश्चन्सनि दिहुननायनि थारा दबा, बेखौथ' बर'निबो लिरनो हायोमोन ना? बेफोर मा जाखो?
एकदम जोबोद गोरोन्थि नुनो मोन्दों जोंनि बर'नि कुइसन्सआव। बेफोरबायदि नाम्बार 9आव जेरैहाय जों नै बिदि मोन्दों बेबायदिबोथ' होजायो। बेबोथ' बोरै एक्सुवेलि बावहाय बिबुंथि आदबखौसो सिगां होग्रोनानै लेक्सार मेथडखौसो ब्रेकेटआव होनांगौमोन, डिसकासन मेथडखौबो ब्रेकेटआव होनांगौमोन। नाथाय मा बेबायदि नुनो मोन्दों जोंनि स्पेसियेलि चाइल्ड डेभेलपमेन्ट पेडागजिनि कुइसन्सआव गोबां बिदि गोरोन्थि नुनो मोन्दों। दानिया फैदों मेथामेटिक्स पार्टआव। मेथामेटिक्स पार्टआवबोथ' जोंहा गोबां गोरोन्थि नुनो मोन्दों। मेथामेटिक्स पार्टआवथ' कुइसन्सआनो गोबां गोरोन्थि बुंनो थाङोब्ला बांसिन सोंलुआनो गोरोन्थि। बाव होनदों जुदि मोनसे आखान्थिथामनि मोनफ्रोम खनानि जखाया मोनफ्रोम खनानि जखा होनदों, बावहाय खना होनदों, नाथाय बावहाय मा होनना बुंदों साइड होननानै बुंदों। साइड नोंथांमोना नोजोर खालाम, जुदि मोनसे आखान्थिथामनि मोनफ्रोम खनानि जखाया आखान्थिथामनि सोरगिदिं सिमानि 1 बाहागोनि 3 बाहागोजों समान जायो। 1 बाहागोनि 3 बाहागो मानि मा 1 बाहागोनि 3 बाहागोजों समान जायो, अब्ला आखान्थिथामनि रोखोमा मा होनना बुंदों? बावहाय होनना बुंदों इच साइड अफ ए ट्रायंगल, मोनसे ट्रायंगलनि मोनफ्रोमबो आखान्थिखौ होनना बुंनाय जादों। मोनसे ट्रायंगलनि बे मोनफ्रोमबो आखान्थिखौ होनना बुंनाय जादों। नाथाय बावहाय होनना बुंदों खना होनना बुंनाय जादों। खनाया माखौ बुंजायखो? नैबे खनाखौसो बुजायबाय, बे खनाखौसो बुजायबाय। बेखौथ' कुइसन्सआ गोबां गोरोन्थि जादों। आरो बावहाय 1 बाहागोनि 3 होनना बुंदों। जोंनि बर'आवथ' बिदि फराया, बेखौ बोरै फरायगोन? बेखौ 1 बाहागोनि 3 होनना बुंगोन नामा? बेखौ मा होनगोन? गाहायनिफ्रायसो बुंगोन 3 बाहागोनि 1 होनना बुंगोन। मा जाखो बियो? जोबोद गोरोन्थि सोंनाय। बेबायदिब्ला जोंहा बोरै ओरैनो मेथ्सखौ गोरा मोनखायो फ्राय केन्डिडेट्सफ्रानो, अब्ला बेबायदि जायोब्ला जुदि मा जागोन? जोबोद दुखुनांथाव। आरो लोगोसे गोबां मिस्टेक नुनो मोनो। नोंथांमोना मोजां नायबा हमनो हागोन। गोबां मिस्टेक दङ। बुंनो थाङोब्ला 70%आनो मिस्टेक। मा जागोन? बावहायबो बे कुइसन्सआव नाय, जुदि मोनसे आखान्थिब्रैनि खनाखौ गावजों गाव गोलावै समान खोन्दोआव सिनखावनो, मोनसे आखान्थिब्रैनि खना, मोनसे आखान्थिब्रै माने बे जाबाय नङा होमबा? मोनसे आखान्थिब्रैनि खनाखौ गावजों गाव गोलावै समान खोन्दोआव सिनखावनो, खनाखौसो सिनखावनो, नैबे खनाखौसो सिनखावनो, बे खनाखौसो सिनखावनो। नाथाय इंराजियाव नायदो, इफ द डायगनेल्स अफ ए क्वाड्रिलेटरेल बाइसेक्ट होनना बुंदों। डायगनेल मानि माखौ होनना बुंनाय जायो? नैबेखौ डायगनेल होनना बुंनाय जायो। नोंथांमोना आं खिन्थानि नाय, जेनेबा बे मोनसे आखान्थिब्रै जाबाय, जोंहा बेखौ मा होनना बुङो? डायगनेल। बेखौ मा होनना बुङो? डायगनेल। बर'आव बेखौ मा होनना बुङोमोन? खना हांखो होननानै बुंनाय जायोमोन। बेखौथ' खना हांखो होननानैबो बुंनो हायोमोन ना। बावहाय बिथांमोना मा लिरदों? गावजों गाव गोलावै दानस'लायदोंनो। बेबायदि मिस्टेक जायोब्ला होमबा बबे अपसन्सखौ नागिरना दिहुनगोन? जाय हानायासो हाबाय, मेथ्स लाबाय थाग्रा मानसिफ्रा हादों, निस्सय हादों। हायाखै नङा, हादों मेथ्स लाबाय थाग्रा मानसिफ्रा। नाथाय मेथ्स लायै फोरोङि मानसिफ्राथ' फरायबाय थायो, मेथ्सजों बांद्राय लोब्बा गैयि, जेनेबा जाय इंलिस टिचार बा बारा मेथ्सआव कनसेप्ट गैया, बिथांमोननि थाखायथ' जोबोद गोरा जादों बे कुइसन्सआ। आरो बेयावबो गोबां गोरोन्थि नुनो मोननाय जादों। नोंथांमोना नोजोर खालामबा नुगोन, बावहाय दं जुदि मोनसे बर्ग दब्लायनि खालिया 9 सेन्टिमिटार आरो 3 सेन्टिमिटार दाजाबथाय मोनसे आयतनि खालिनि समान। मा दाजाबथाय बियो? बेयावथ' दाजाबथायनि खोथा फैनाङामोन। इफ द एरिया अफ ए स्क्वायर इज इकुवेल टु द एरिया अफ रेक्टेंगल हेभिं साइड्स अफ लेंथ 9 सेन्टिमिटार एन्ड 3 सेन्टिमिटार। मोनसे रेक्टेंगलनि मोनसे आखान्थिनि लावथाया मोनसेया 9 आरो मोनसेया 3, बेखौसो होनना बुंदों। आरो मा होनना बुंदों? दाजाबथाय। बेबायदि गोबां मिस्टेक दङ, जायनि थाखाय आं दुखु मोनदों। बेबायदि जानाङामोन। आरो बेबायदि जानायनि जाउनावनो समखौ मेनेज खालामनो हायाखै होननानै फ्राय केन्डिडेट्सफोरा आंनि सिगाङाव बुंदों। आरो नंगौबो, बेबायदि जायोब्लाथ' निस्सय बिदि जाखागोन। बेबायदि जायोब्ला आरो टाइम मेनेज खालामनो हायाबा बोरै रिजाल्ट मोजां खालामनो हागोन? बे जोबोद दुखुनांथाव, साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। दा नोंथांमोना मा सानदों गाइस? जोङो जुदि बेबायदि फैबाय थानाय एग्जामफ्रावबो जुदि बेबायदि लिरनाङोब्ला जोंनि बर' केन्डिडेट्सफ्रा मोजां रिजाल्ट खालामनो हानाय नङा, जायनि जाउनाव जोंनि फरायसालियाव मा थानाय नङा? गुदि फरायसालिफोराव बा एमइ फरायसालिफोराव फोरोंगिरिनि आंखाल जागोन। बेबायदि आंखाल जायोब्ला जोंनि बर' मिडियामा निस्सय थैलांनायनि लामायाव होननानै आं सानो। आरो नंखागौ। मानो होनोब्ला बेबायदिनि गेजेरजोंसो जुदि फोरोंगिरिखौ खालामनो हायोब्ला, फोरोंगिरिखौ थिसननो हायोब्ला, अब्ला सोर फोरोंगिरिखौ थिसनो जुदि रावबो केन्डिडेटआनो पास जायाबा?
दा नायदो नैबावहाय नै एनार्जि पिरामिडखौथ' बर'नि बुंनाय जायो बे क्लास 10 नि साइन्स लेखायाव दङ आबहावा चेप्टाराव एनार्जि पिरामिडखौथ' बर'नि बुंनो हायोमोन खिन्थु बिसोर मा लिरदों एनार्जि पिरामिडखौनो लिरना हरदों मा बुंबावगोन बेबायदि गोबां गोरोन्थि दं।